दिनैनि बे टीमजोंनो जोङो लोब्बा लाखिनानै बे फावथिनाखौ बे करिय'ग्राफिखौ खालामनाय जादों। फार्स्टआव बाइकारमोन, संसाराव जिया सोलिदों जों बेफोरखौनो लाबोदों। जौ लोंग्रा, बिनि उनाव प्रप'ज खालामनाय, जेब्ला प्रप'ज खालामो मानिया, एक्सेप्ट खालामा, एसिड गारलानाय, बेफोरबायदि जों जाथायफोरखौ खोनादों, नुदों, बेखौ दिन्थिनो इसा खालामदों। बिनि उनाव थाखा फैसा, संसारनि मानसिफ्रा माबायदि थाखा फैसाजों गोदोनानै दङ, माबायदि रंजादों, बेखौ जों दिन्थिदों। आरो बिनि उनाव गांजा सोबनाय, डेनराइट सोबनाय, सिगारेट सोबनाय, बेखौ जों दिन्थिदों। आरो बिनि उनाव रेप खालामनाय जों खोनाबाय थायो, रेप खालामनायनि ग्रुप जों दिन्थिदों। आरो बिनि उनाव मडेलार, फेशन माबायदि जाबोदों संसारा, स्टाइलनिल' बेफोरबायदि जाबोदों। दा बेयावनो जों सानै मानसि लादोंमोन। बे सानै मानसिया जेनेबा इसोरनि गग्रायावनो दङमोन, बिसोरो इसोरनि बेंनायाव दङमोन, नाथाय इसोरखौ नेवसिनानै बिसोर सानैबो संसारजों गोरोबफादोंमोन। आरो संसारजों गोरोबफानायनि उनाव सासेया बेफोरबायदियावनो गोदोना थाबाय थादोंमोन, नाथाय सासेया इसोरखौ गोसोखांबाय थादोंमोन। बेफोरबायदि जाथायाव गोग्लैनायनि उनावबो बेयो बासायजानायखौ मोनहैग्रोबाय। आरो बे मानसियानो जायहा थाबाव गोग्लैनानै आन्दायना थादोंमोन, बेखौ बोखांफिनबाय। दिनै जों बेखौनो हास्थायदों। आरो जोंनि बे नैबे सेफ टु सेफ बे टीमखौ लानानै जोङो बे करिय'ग्राफिखौ दिन्थिनाय जाबाय। जोंनि दिन्थिफुंनाया बिसिनोसै, गोजोन्थों, हामबायसै।